Guys, good evening to everyone. Welcome back to channel. Sekarang mana masih dong, ambil masih dong. So ini vlog hai. Dini mana yang vlog mana menarena. Mana bayi sanung gusa gorom ini Friday mana. Ani Binanau Fwrjwng बिसोरो माने गाजि हागासिनो दं आरो नोंथांमोनजों शेयार खालामसै देखायनोसै आङो माने गरमाव जोङो माने उन्दुनासो दंमोन आरो ना दायो बिसोर जानो लुगैबायनो ओमफ्राय नोंथांमोनखौ देखायनोसै हानायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो हागासिनो दङ नै बिथाङा दा बिखौनो माबा लागोन 50 थाखासो लागोन ओरैबायदि फानलु संख्रै नै दायो जानोसै ना मा होनो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ जोंनि ब्लगखौ नायलांबाय था गाइस दायो फानलु संख्रै मिक्स खालामसिगोन सिनि हो गाइस सिनि होआलि गाइस होआलै होनाङालि ओइ गाइस मा गाइस दायो गाजि जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जानानैनो जाबाय गोखै गोथावबो आं गोखै जानो हाखायाव लादो मोदै ओंखारदो आंहा Hai. Bugri asar ndak amre uno. Mana lazi dong serem. Mahalo जानो होदे बुगुरिखौ Ini गरम बोथोराव आयो ओरैबायदि गोथाव जाखादों नोंथांमोनाबो जाबानो जाबाय गरम बोथोराव बिदिनो जाबायले मुनु जुब्बाय स्लाब स्लिब जुब्बायनो आइ जोंहासो आमाय दङ आरोना जाबाय थादों गुवाहाटीनि आलासि फैदों आमाय आं जानोसै मिजिर गुबु थाबा खाजायो गोखा जाबाय ने बाय जादों गैला जोब्बाय ओमफ्राय फुरा कास्टमार जाबाय आरोना गोखैबाबो जाजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो दायो आरो बुग्रि आसार जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै मुखै जागोन आरो ओरैबायदि गरम उन्दुनोनो हायासै जोङो दे बां नों गरमाव जों माखौ बिदि जों फोरोंनियाम बोङालै दे बों फायथि थांदो बेयावनो होगोन आं ओमफ्राय आया ओरैबायदि जानो हाया जादों आरो ना मुखै जानाया जानोफोरा जाबाबो माथो हरबाय थादों मान माबा घन्टा हादो हाथेन खैजोबबाय हादै खैमारबाय बोग्रि जागोन दायो बोग्रि आसार दिनैसो फुरा जागोन आरो आं जायानो न'आव थायोब्लाबो जानाय जाया आङो बोग्रि आसार जानो र' बे जाबाय थावनि गोथावानो थाव हाबदों गोथाव जादों उनावहाय आं फिसा नङा आंनिया आं फिसा नोंनिया फिसा आंनिया फिसा नङा थावासो बेसे लांखुबासो थाव नै बोग्रि आसार दायो जानोसै जाखांबाय मोनसे जाबाय नायदो अबसे नै बिसोर थियासा दायो जानो र' आरो बे जाबाय मिथाइनि गोदो मिथाइ हाबना दं मिथाइ बियो हालुनि मोनजाबाय हालुनिखौ मोनजाबाय नोंबो संगियाबो ओमफ्राय मिथाइ जानो बारो बे मोनजाबाय बैयाव मा खालामनो हाबायना दैनिखौ मोनाखैमोन गाइस आबिया साम' रानगासिनो दङ नै बाबा दों आबै साफा खालामबाय थादों मादों जागोन आबै लाव थ' आबैमोनखौ दा देखायथ'ला दिनै फुरा मोजां जानो दिनैनि दिनारा दैनो बोंखांबाय आङो जोंनि चाउमिन पक'रा जानाय खिथागोन आरो गाइस जों दायो सकाव थांबाय थादों जों साब्रै ओमफ्राय सासे लोगोहाय माने साइकेलजों थांबाय आरोना सासे लोगोदों ओमफ्राय जों थाबायना थांसै माने आंहा साइकेला मोजां नङा आरोना लिकबो जादों माने बलबो बायदों ओमफ्राय थाबायना थांसै होनना बुंबाय आरोना जोङो ओरैबायदि सान्दुं गोसा नै गामिनि लामा
ओरैबायदि हामा जायोफोर दैज्लां जायोब्ला स्कुलानो बिराद खस्थ' जायो आरो बेनिफ्राय बिथिं माइ गायाखै ओमफ्राय दायो दसे थांनानै पाका रास्ता मोनसिगोन दायो थांबाय थादों बोरै नांदों गरमाव थांनानै साइकेल फायदो इथिबाय नै उन्दै उन्दै सुपारदेस थांदों जोङो दिनै ओमफ्राय आंहा माने आर्ट पेपार ओमफ्राय A4 साइज माने बायनो दंमोन आरोना माने फरिखा लिरनो होदों बुंनायानो आङो लिरनोनो मोनाखै आं मेथ्सखौबो ओमफ्राय दिनैसो बायसिगोन आरोना सादों इदिलाबो गोसोम जागोन आंहा ओरैनो गोसोमखा गाइस ओमफ्राय आंनि आइथिंआ ओरैबायदि लेथ्रा जाबाय धुला ना मामायानो असाइस नङा अबसे दङब्रा दायो थांबाय थादों ओमफ्राय नोंथांमोनखौ हायोब्लानो देखायनोसै माने आंथ' बहुत लाजियोना माने ट्राइ खालामगोन देखायनो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय दायो पाका रास्ता मोनसिगोन देखायनो हायोबा देखायनोसै नायलांबाय थादो जों दायो पाका रास्ता मोनबाय ओमफ्राय डन बस्क' स्कुल दङ आरोना नै सुकाव दायो जों दायो थांबाय थादों ओमफ्राय नोंथांमोनखौ ओइथिं खालामदो साथाखौ जों दायो साव दुखानाव दङ आरोना ओमफ्राय साव जानो नेगासिनो दं माने मोनफैयाखै ओमफ्राय जों माने न'खलिस बायनो थांदोंमोन आरो बेयाव भिडिअ बानायासै ओमफ्राय देखायगोन देखाया जागासिनो दं आङो ओमफ्राय दायो साव मोनबायबा नोंथांमोनखौ देखायनोसै ओरैबायदि गोसोम जाबाय आङो ओमफ्राय नायलांबाय थादो आं दायो साव माने मोनफैयाखै आरोना दायो मोनफैबा जानोसै दायो पक'रा जानोसै नै सानदों आन्दायदोलै दायो जानोसै ओरैबायदि गरम दायो साव मोनफैबा देखायगोन आरो साव मोनफैबाय दायो साव जानोसै पक'रा गोथा जाखांबाय जादों बिसोरो नुवाखैना दायो जानोसै नुवाखैलै सानदों